लाइमोनफोरखौ जइन जाहोनाया बियो मोजां खामानि जायाखै। जोंनावबो गोबां कलेज फरायफुनाय स्कुल फरायनाय लाइमोनफ्रा जोंनावबो जइन जानो होननानै फैयो, खिन्थु जों दिनैसिम इउपिपिएल हान्जायाव जोंनि कलेज फरायफुनाय बे फरायसाफोरखौहाय राजखान्थियाव लाबोनानै बे गुबुंले थासारियाव बिथांमोनखौहाय फान्दायनानै बिथांमोननि जे जिउ, बिथांमोननि जे केरियार, बिथांमोननि फरायनाय बेखौ जोङो नस्थ' खालामनो नागिराखै। दा कलेजाव सेमिस्टार सिस्टेम 6 मास फरे फरेनो फरिखा जाबाय थायो। दा बिसोर फरिखानि थाखाय फरायाबालायनो सामफ्रामबो राजखान्थि हान्जायाव ओंखारनानै मेल मिटिङाव ओंखारनानै जुदि फरायनायनि जे इयुन बियो जुदि लान्दा खान्दा जायोबा बिनि दायनिगिरिया हाग्रामा महिलारि जागोन। आं ओंखायनो खावलायदों हाग्रामा महिलारि बिथांखौ, राजखान्थि जुदि खालामनोबा, नोंथाङा जुदि जुजिमारनोबा, फेर मारिनोबा जोंजों इउपिपिएलजों जुजि। नोंथांमोना बे फरायसाफोरखौ, उन्दै उन्दै फरायसाफोरखौ लानानै बिथांमोननि इयुनखौ खोमसि खालामनानै होनाया बियो जोबोद अन्याय जागोन। बिनि थाखायनो आङो गारजेनफोरखौबो खावलायहरदों, नोंथांमोना जाहाथे बे हस्टेल थाहैनाय, लजिं थाहैनाय गथ'फोरखौ एसे दिथा हरो। दिथा हरनानै बे इउपिपिएलआनो जाथों बा गुबुन हान्जायानो जाथों, बा बिपिएफआनो जाथों बा गुबुन हान्जायानो जाथों, जाहाथे फरायसाफ्रा दानो फरायफुनाय समाव राजखान्थियाव बांद्राय गोसो होआबालायनो बिथांमोना गावनि फरायनाय आरो गावनि केरियाराव गोसो होनांगौ। नङाबा जोंनि बर' माहारिनि इयुना जोबोद खोमसि जागोन। गोदान बोसोर माने गोदान बोसोर हाबग्रोमोना दमासिनि सिगां जोंनि गसाइगाव ओनसोलाव स्पेसियेलि मोनसे गिदिर माने गिफ्ट बाम्पारफोर बायदि जों होनो थांगासिनो दङ। 10,000 हा गैजायै न'खरफोरनो हा होनो थांगासिनो दङ जोङो। बेयाव बांसिनानो जोंनि थागिबि माहारिनि सुबुंफोर दङ, लोगोसे आदिबासि माहारिनिबो दङ। गुबुन गुबुन माहारिनि थाखाय जोङो 10,000 सुबुंफोरनो हा होनो थांगासिनो दं। लोगोसेयै जोंहा दमासिनि सिगांनो जोंनि थांनाय बोसोरथामाव गासै 1 लाख न'खरनो हा होनायखौ जों कमप्लिट खालामनो थांगासिनो दङ। गासैहाय दासिम 86,000 न'खरफोरनो जोङो हा होखांबाय। दा नैबे 10,000 होबा 96,000 जाबाय, आरो 4,000 जोङो चिरां, बाक्सा, उदालगुरि बेयावहाय जोङो मोनबा जिल्लायावहाय गासै 1 लाख न'खरनो हा होनायखौ जों कमप्लिट खालामसिगोन दमासिनि सिगांनो। बेनि अनगायैबो गोदान बोसोराव रायजोफोरनो गोदान खौरां, मोजां मोनसे गुड निउस, जोङो जानुवारिनि गेजेरावनो 6,000 गावसुंथा हान्जानो, सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ जों होनो थांगासिनो दङ। गोदान बोसोरावनो जोंहा गासै 1,200 प्राइमारि टेट टिचार जों रिक्रुट खालामनो थांगासिनो दङ। SIU मोनखाबाय। 1,200 गासै जोंहा फोरोंगिरिफ्रा जायफोर टेट पास जानाय बिथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दं। बिनि उनावनो आपार प्राइमारिनि थाखाय आरो SIUआ एप्रुभेल मोननो थांगासिनो दङ। थाबैनो जोङो मिजिंथियो फेब्रुवारि दाननि गेजेरावनो, आरो आपार प्राइमारिनि थाखायबो फ्राय 1,500 जोंनि लाइमोनफोरा जायफोर टेट पास जादों बिथांमोना साख्रि मोननो थांगासिनो दङ। लोगोसेयै जोंनि जे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड, आगोलाव आयेन गैयामोन, बे दा आयेन जाबाय। आसाम गभर्नमेन्टआ बेखौहाय आयेन हिसाबै पास खालामबाय। BTC निफ्राय हरनानै बेखौ आसाम केबिनेटआ एप्रुभ खालामबाय। दा बियो गभर्नरनि मोनसे एसेन्ट मोननो थांगासिनो दङ। बेबो जोंना दमासिनि सिगांनो जागोन। आरो बे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ जेब्लानाखि आयेन जानानै फैगोन, लगेनो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दानानै जे जोंहा 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रिखौ जे होनो थांगासिनो दङ। बेबो जोंनि गोदान बोसोरनि मोनसे गोदान थांखि। नोंथांमोना मिथिबाय, दाखालि 10 डिसेम्बराव जोङो 3rd ग्रेडनि जे इन्टारभिउ बेखौ खालामजेनबाय। आरो दा सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डआ आयेन जानानै फैग्रोमोनानो जों सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ दागोन, आरो बेनि गेजेरजों 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ जोङो माने साख्रिखौ होनो थांगासिनो दं। दा बेबायदिनो गोबां जोंहा गोदान बोसोराव गोदान मिजिं, गोदान बिथांखि आरो गोदान मोनसे सिमां लानानै रायजो राजाखौ सिबिलांनायनि, रायजो राजाखौ जौगाहोलांनायनि जोंहा इउपिपिएल हान्जाया मोनसे थांखि दङ। नोंथांमोना नुलांबाय थागोन गोदान बोसोराव, आरो जों खावलायदों नोंथांमोना जोंजों जाहाथे जेब्लायबो बेफोर खामानियाव हेफाजाब होयो। आदा रबिराम नार्जारिया आंनि सिनियर मानसि। बिथाङा मोनसे समाव जोबोद जोंजोंहाय ज' हाबा मावफादोंमोन।
UPPL आव BPPF आव बिथाङा आफादगिरिमोन। आं बिथांखौ जोबोद सनमान होयो। नाथाय नैबे माने कयेक दिनाव बिथांखौ बिदिनो आनला सानला जेखौ मोनो बेखौनो बुंलाबायनाय खोनादों आङो। बिथाङा हयथ' फ्रास्ट्रेसनाव भुगिदों। बिथांखौ खोनादों आङो BPF आव रावबो गुरुत्थ होला, रावबो बेखौ मान होला, बिदि होननानै खोनादों आङो। आं खावलायनोसो नागिरदों आदा रबिराम नार्जारिया गोसो बायनो नाङा। बिथाङा दा MLA जानानै दं, रायजोखौ सेबा खालामबाय थाथों। बिदि आरजाथारै नंथारै खामानिखौ बिथाङा दाहोनथों। बिथाङा बुंदों अरुनदय होदों। औ, जों अरुनदय होदों। अरुनदय होनाया मा गाज्रि जादों? जों सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होदों। सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनो जोंहा इलेक्सननि सिगांनो बुंखादों। दा ओंखायनो जों होबाय, बेयाव मा गाज्रि जादों? दा जों अनसाय बिथांखिनि 5,000 खरि होदों फिसा फिसा माने बिजनेस खालामग्रा आइजोफोरनो। जों गियान सोरां बिथांखिनि 5,000 खरि होदों। गरिब दुखिया फरायसाफोरनो एसे बिजाब बायनाय, ड्रेस गाननाय, एडमिसन लानाय, फर्म फिलाप खालामनाय एसे हेफाजाब जाथों होननानै जोङो बेखौ खालामदों। जों मिशन सुपार 50 खालामदों, जाहाथे गरिब दुखिया न'खरनि फरायसाफ्राबो जाहाथे IAS, IPS, इन्जिनियार, डक्टर जानो हायो। बेनि थाखायनो जों मिशन सुपार 50 खालामदों। जोङो दिनैहाय थें फाख्रि जोङो मिशन लादों। आइजोफोरखौ जाहाथे कम्पिउटार आरो डिजिटेल इडुकेसन होनो हायो, इन्टारनेटनि इडुकेसन होनो हायो। बेनि थाखाय जोङो थें फाख्रि मिशन लादों। जों आइ अनसाय बिथांखि लादों। आइ अनसाय बिथांखिजों जोंनि गोरबोआव थानाय आइजोफोरनो जोनोम जानायनि सिगां 6 मास मोनफ्रोमबो 1,000 खरि जों होलांबाय थानो जों नाजादों। ओमफ्राय जोनोम जाखांनानै आरो मास मोनब्रै 1,000 खरि जोङो होनो दा बिथांखि लादों। बेनि गेजेरजों जाहाथे आइजोफ्रा दाउदै बायनानै जानो हायो, मैगं बायनानै जानो हायो, ना बायनानै जानो हायो, फिथाइ सामथाइ बायनानै जानो हायो, आरो देहाया गोग्गो थानानै गोग्गो गथ' जोनोम होनो हायो। बेनि थाखाय जोङो आइ अनसाय बिथांखि लादों।